Hello लोगोफोर आं हनि बर' इउटुब चेनेलाव आंनि बे फिसा चेनेलाव बयखौबो खनसे बरायनाय थाबावबाय। थाइजौ हानैनो नागिरदों आदाजों आंजों। आदाया बेंगलराव लांफैनो आरो आंबो न'आव जानो खालामखानि आरो गामियाव आदा मोनहानाव हानैनो नागिरदों थाइजौ। एसे गिदिरानो जाबाय जाजानाय जालायलायबाय। होमबाबो एसे खालामना दोननोसै होननानै लायनो ओंखारदों आरो। दिनै जा बार बारदों। बिदिब्ला नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो, मोजां मोनोबा जोबजासिम नाय गाइस। थाइजौ हानबाय थाइजौ। नैथिंखौ हानलै। थाइजौआनो बारा गैया सिरि खालि जाजोबबाय दङ। Saya nyaman dan jangan cuma makan kalau minum. लोगोफोर हाहांजोब्बाय गामलासे जाबाय आरो दा दै गुदुंजों सोमनोसै ओमफ्राय फोराननोसै। गामलासे जाखाबाय। थाइजौआबो गिदिरथारखामोन आरो जाजानाय जाखाबायमोन। बयबो बेखौ बानायनो रोंखायो थाइजौ आसारखौ। ओमफ्राय आंनि बानायनाया आं माबायदि बानायो बेखौनो देखायबाय आरो नोंथांमोननो। हानथुसो जाखाबाय नै। गोबा होनांगौमोन थाब राननायनि, बेलेगाव माबानांसिगोन दसे माबाथोंसै बिदिनो। लोगोफोर आसारा एसे रानबाय आरो दै गुदुंजों सोमनायखाय एसे गोसोम नुदों आरो। गोखै खम जानायनि दै गुदुंजों सोमदों आरो आङो। एसे कालारा बेलेग जाबाय आरो गोसोमनो। आंखौ दिनै सोला, गाबोन एसे मोजां रानबासो सोगोन। लोगोफोर दा हराव खान्थाल ओंख्रि जागोन। खान्थाल खाना दोननां। आयौ गोराथार। आयौ मानसिया थांखादों। आयौ मानसिया थांखादोंलै। जा थांखारबाय नै। खान्थालालाय दंमोन देग्लाय थाइनैसो गोजौआवसो। माबायदिथाय जा नै माबा ओंखारबाय। नै लोगोफोर ओंखाम जानो नागिरबाय। दहायनि खान्थाल माबानाया नै खान्थालजों बयलारजों संदों आरो। मोजां नुवासै खोमा खोमसि हराव नालाय। ओमफ्रायो मैथाजों नामोन आरो। आं मैथाल' लादों, नाजों बेदरजों जानो बायो नालाय। दिनै बैसाङावनो जानोसै न' सिङावनो। गोथाव जादोंना जायाखै? लोगोफोर भिडिअखौ दिनै बारा मोजां लानाय जायासै, बिदिनो फिसा लानाय जाबाय आरो। नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय। थाइजौ आसार खालामनायखौनो एसे लानो होननानै लादोंमोन आरो आङो। ओमफ्राय लोगोफोर भिडिअ मोजां लाबोनो हायिनि थाखाय सरि। जेरावबो बेरायनोबो थांनाय जायाखै आरो खामानियानो सोलाबाखै नालाय, ओंखायनो बारा मोजां भिडिअ लाबोनो हायाखै आरो बिनि थाखाय सरि। उनावहाय नाजागोन लोगोफोर, भिडिअ मोजां लाबोबाय थागोन। आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थानोब्ला बेल आइकनखौ थुना दोनबानो जाबाय। आंखौबो सापर्ट खालामदो आरो लोगोफोर। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। उनावहाय नाजागोन आरो लोगोफोर भिडिअ मोजां लाबोबाय थानो। दा खामानियानो सोलाबाखै नालाय, ओंखायनो बेरायनोबो थांनाय जायाखै आरो भिडिअ मोजांबो लाबोनो हायाखै आरो।
खामानियानो सोलाबथाराखै बे साननैसो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय बाय बाय दिनैनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय